एनएसएसनि आन्दाराव भेरगाव कलेजआ एनएसएस प्रग्राम खुंदोंमोन। बेनिफ्राय आइकनिक फाथिनो होदोंमोन आगस्टनिफ्राय 14 आगस्ट 2022 सिम। ओमफ्राय दिनै हारगा तिरंगा केम्पेइनजों लोगोसे जों भेरगाव मडेल हस्पिटालाव गासै स्टुडेन्ट लोगोसे जों टिचारा फैनानै मा होनो माबा साफाय अभियान खालामबाय। आरो बेजों लोगोसे दिनै इन्टारनेसनेल इयुथ डेमोन। बेनि बेसयावनो माने इयुथफोरनि आपग्रेडेसननि थाखाय जोङो साफाय अभियान लोगोसे जोङो प्लेन्टेसननि थाखाय प्रग्राम लादों। गाबोन समफोरलागै प्लेन्टेसन खालामगोन। आरो बेजों लोगोसे जोङो भेरगाव एरियायाव जिमानखिनि स्कुल कलेज दं बेयाव जोङो फ्लेग माबानायनि थाखाय जों माबा आखायाव लादों आरो बेखिनियानो आरो बेखौनो होननो नागिरो जे आं कलेजनि माने एनएसएस इउनिटनि भेरगाव कलेजनि प्रग्राम मिनिस्टार जानानै बेखौनो मेसेज होनो नागिरो जे जिमानखिनि इयुथ दङ, जिमानखिनि जोंनि स्टुडेन्ट बा इयुथ दङ बा ससाइटिनि बोराय बुरै जिमानखिनि मानसि दङ गासैबो जाहाथे ससाइटिखौ फोसाबना लाखिनो थाखाय गावनि एनभाइरनमेन्टखौ मोजां लाखिनांगौ। आरो बेजों लोगोसे एनभाइरनमेन्ट मोजां थाबा जोंनि देहाफोराव मोजां थायो। बेनि लोगोसे महात्मा गान्धीनि जिथु सिमां बा प्रधानमन्त्रि पिएम मदिनि जिथु सिमां स्वच्छ भारत अभियान बे हिसाबै जों स्वच्छताखौ मेनटेन खालामनानै गावखौनो फोसाबना लाखिनांगौ आरो बेखौनो आं बुंनो सानो आरो बेखौ बुंनो लुगैयो जे जोङो गासै इयुथफोरा बे एनभाइरनमेन्टखौ मोजां लाखिनो थाखाय जोङो दंफांफोरखौ दाननाङा, दंफांफोरखौ फोसाबनांगौ आरो गासै पजिटिभ साइडआव जों एनभाइरनमेन्टखौ बासायनो थाखाय नाजानांगौ। कलेजाव जिएसआव बिबानाव दङ। थ' दिनै जोङो एनएसएस हाबाफारियाव जों कलेजनि स्टुडेन्टफोरा बाहागो लादों। बेजों लोगोसे जोंनि सारा बे हाबाफारियाव गोबां मदद होफादों। थ' जों गिबियावनो दिनै भेरगाव मेडिकेल कलेजखौ जोङो माने साखोन सिखोननि हाबाफारि लादों। बेजों लोगोसे जोङो हर घर तिरंगा माने न'खर न'खर थांनानै फ्लेग हस्टिं खालामनाय बेखौ जिथु हाबाफारि बेखौ लादों। नेक्स्ट बेनि उनावहाय जोंहा बिफां गायनाय हाबाफारि दङ।